धेमाजि जिल्ला खौसेथि बर' गौथुम आफादनि माखासे सोद्रोमाफोरा जयै सावरायलायनायनि गेजेरजों आफादनिफ्राय ओंखारबाय थामहिनबा रिजाइन होबाय होननानै बे समाव फोरमायदों। स' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय, अननाय, मोजां मोननाय, सिबिनाय, खुलुमनायखौ बावहरनानै बरायनानै लाबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव। स' जायफ्रा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिबाय। थ' आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ जेसेबां नायो एसेबांनो शेयार खालाम, जाहाथे बयबो बर' रायजो राजाफोरनिसिम सहैयो। भिडिअखौ फुल नायजोब आरो बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। स' खौसेथि बर' गौथुम आफादनि रिजाइन होनायनि जि डिस्ट्रिक्ट, बे डिस्ट्रिक्टआनो जाहैबाय धेमाजि जिल्लानि। स' बेनो मा आपडेटआ जोबजासिम। दिनैनि बे मोनाबिलि समाव हरखाबै खौरांगिरि बिथांमोनखौ आङो लेंहरब्रबनायनि जाहोनानो जाहैबाय, आं दिनै डिस्ट्रिक्टनि लेङाइ आफादगिरि जानानै इउनाइटेड पिपल फेडारेसन UBPF आफादाव आङो गोबाव सम खामानि मावबोदोंमोन लेङाइ आफादगिरि जानानै। दा आङो समाजनि बा बर' रायजोनि मोनसे आङो खामानि मावनो हागोन नामा होननानै बे आफादाव आङो सानदोंमोन। नाथाय आङो बे आफादाव आङो दिनै जेबो मोनसे आङो खामानि मावनो हायासै। बिनि थाखाय आङो दिनै मानगोनां रायजोफोरनिसिम आङो निमाहा बिनाय थाबाय। आङो हरखाबै आङो बे आफादनिफ्राय दिनै आङो ओंखारनाय जाबाय, आङो लेङाइ आफादगिरि जानानै। बिनि थाखाय मानगोनां रायजोफोरनिसिम आङो माबाफोर गोरोन्थि, बे आफादाव थानानै आं माबाफोर गोरोन्थि भुल मावदोंबा आं लेङाइ आफादगिरिनि डिस्ट्रिक्टनि लेङाइ आफादगिरि जानानै आङो निमाहा बिनाय थाबाय। आंजों ओंखारफानाय जादों दिनै सावरायनायाव सिलाफोथार आनसलिकआबो सेक्रेटारि आरो नेहाथारि आरो गुथि आनसलिक। सिलाफोथारनिफ्राय जोंनि सोनाब सानजारि नोगोर मिदल जनाय आरो जनायनि आंजों जिथुनाखि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो आंजों ओंखारफायो। आरो बेजों लोगोसे आंजों जोंनि सिमेन्ट सापरियाव मानगोनां दैदेनगिरि डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि बिथांफोराबो आंजों टेलिफन जुगेदिबो आंजों खोथा रायलायदों। गासिबो आंजों ओंखारफायो। जेबो जाहोन गैया। आङो जिथुनाखि आङो मावनो हाया बादि मोनदों। बे जोंनि बर' रायजोनि थाखाय गोबां मावनांगौ आंनाव सिमां दंमोन, खिन्थु बे आफादजों थानानै आङो मावनो थाखाय आङो हाया बादि मोनदों। बिनि थाखाय आङो हरखाबै नोंथांमोनखौ आङो नोंथांमोननि मिडिया जुगेदि आं फोरमायहरनाय जायोदि